खुलुमबाय स्टुडियो आं रबन बसुमतारी आरो बे समाव महाराष्ट्रनि कल्याण नोगोराव मोनसे मुगैथाव आरो सोंखारि जाथाव जाथायनि सायाव मोनसे गेदेर आपडेट होनो आवगायदों। थारैनो आथिखालनि मुगायाव माखासे सुबुंफोरा जुनार आखु जानो हमगासिनो दं नामा? गोबां जायगा गोबां ओनसोलफोराव बेफोरबायदि मुगैथाव आरो सोंखारि जाथाव जाथायफोरा सानफानि उनाव सानफा जाफ्लेबाय थानायखौ जों नुनो मोनबोगासिनो दं। नाथाय बेबायदि जाथायनि गेजेरजोंबो दायनिगिरिफोरा गोबां साजा मोनबाय। अब्लाबो बेफोरबायदि गाज्रि आखुआ बांनोसो हमगासिनो दं। थिग बेबायदिनो महाराष्ट्रनि कल्याण नोगोराव सासे उन्दै बैसोनि फरायसा हिन्जावसाखौ 8 लांसुनिया दुथां सुबुंफोरा जयै लोगो नांना जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। सुलुङा फोरमायनाय बायदिब्ला दायनिगिरि दुथां सुबुंफोरनि गेजेराव सासेया हिन्जावसा गथ'नि बाहागि आरो गुबुन सासेनिया गुबुन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि जाथायनि उनाव हिन्जावसानि गोरबोआव गथ' थानायनि उनावसो जाथायखौ नखरनि सोद्रोमाफोरा हमनो हादों होनना सुलुङा मिथिहोदों। आरो जाथायखौ मिथिनाय लोगो लोगोनो नखरनि सोद्रोमाफोरा दायनिगिरि दुथां सुबुंफोरनि हेंथायै पुलिस बिफाननो गसर थिसनना होनायलाय दायनिगिरिफोरा बे समाव 30 सेप्तेम्बरसिम पुलिस बिफाननि सोंनाय फिननायाव दं आरो पुलिसा बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनानै आयेननि राहाजों साजा होनो थांखि लाबाय। खुलुमबाय स्टुडियो आं रबन बसुमतारी आरो बे समाव महाराष्ट्रनि कल्याण नोगोराव मोनसे मुगैथाव आरो सोंखारि जाथाव जाथायनि सायाव मोनसे गेदेर आपडेट होनो आवगायदों। थारैनो आथिखालनि मुगायाव माखासे सुबुंफोरा जुनार आखु जानो हमगासिनो दं नामा? गोबां जायगा गोबां ओनसोलफोराव बेफोरबायदि मुगैथाव आरो सोंखारि जाथाव जाथायफोरा सानफानि उनाव सानफा जाफ्लेबाय थानायखौ जों नुनो मोनबोगासिनो दं। नाथाय बेबायदि जाथायनि गेजेरजोंबो दायनिगिरिफोरा गोबां साजा मोनबाय। अब्लाबो बेफोरबायदि गाज्रि आखुआ बांनोसो हमगासिनो दं। थिग बेबायदिनो महाराष्ट्रनि कल्याण नोगोराव सासे उन्दै बैसोनि फरायसा हिन्जावसाखौ 8 लांसुनिया दुथां सुबुंफोरा जयै लोगो नांना जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। सुलुङा फोरमायनाय बायदिब्ला दायनिगिरि दुथां सुबुंफोरनि गेजेराव सासेया हिन्जावसा गथ'नि बाहागि आरो गुबुन सासेनिया गुबुन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि जाथायनि उनाव हिन्जावसानि गोरबोआव गथ' थानायनि उनावसो जाथायखौ नखरनि सोद्रोमाफोरा हमनो हादों होनना सुलुङा मिथिहोदों। आरो जाथायखौ मिथिनाय लोगो लोगोनो नखरनि सोद्रोमाफोरा दायनिगिरि दुथां सुबुंफोरनि हेंथायै पुलिस बिफाननो गसर थिसनना होनायलाय दायनिगिरिफोरा बे समाव 30 सेप्तेम्बरसिम पुलिस बिफाननि सोंनाय फिननायाव दं आरो पुलिसा बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनानै आयेननि राहाजों साजा होनो थांखि लाबाय।